गोथार जोनोम सान नोंनि, गोथार जोनोम सान नोंनि, गोथार जोनोम सान नोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म। खुलुमबाय। दिनै 31 मार्च दिनैनि गोथार सानावहाय जोंनि सासेल' आगोमा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोनोम जादोंमोन। बेनि थाखायनो आङो दिनै जोंनि जेसेबांखि बर' सुबुं दङ बे बुहुमावहाय बिथांनि जोनोम सानखौ गोसो गोरबोजों फालिगोन होननानै आं बड'लेण्ड आइजोआ मिजिंथिबाय। गोजोन्थों। जय बर'।